लाफैबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव ओमफ्राय दा दंफैयो होमबा मोनसे पिकनिक स्पटआव दंफैयो आङो ओरैहाय नायनो हागोन मोनथिखागोन आरो मोसाहागदावनो बेनो वाव लुकिं गुड माथो मानसिफ्रानो गैयाब्रा दिनैसो फैबायना जोङो बेरायग्राखौनो गैया मोसाहागदाव दंफैयो नै जों दा नैखौ गेलेबाय आरो गथ'फोरनि बिराद मोजां केमेराखौ दुब जोफैदोब्रा दा दायो जोङो एसे बेरायनानै नायनोसै आरो मोसाहागदाव मा मा दं एसे एक्सप्लरिं खालामसै एक्सप्लर ओरैहाय नाहरनो हागोन नै गाहायाव वाव भिउ मा मा दं नायलांबाय थादो नुलांजोबगोन ओरैहाय नै गेट टाटा गेट बिदि लामाजों थांगासिनो जोङो सिख्लाफोरबो गैयाब्रा रावबो दिनै वाव मेन ब्रिड्जआनो दायो लागावबाय नै जोङो औवानि दालाङाव थाबायलागासिनो आरो जोंहालाय मा खालामनोब्रा गार्लफ्रेन्ड थार्लफ्रेन्ड गैजायै मानसिफ्रालाय गोबाव जाबाय पिकनिक स्पट जोबनानैसो फैबाय नालाय नै बिबारफ्रानो लरहायलाजोब्बाय फैनोबो मोना नालाय नै आइ लाभ मोसाहागदाव बेफोरबायदि दं सेल्फि पइन्टमोन आरो बे जों दा हौरै थांसै दाहाय लासिगोन फट'फोरखौ दाहाय लानोसै ओरै मा मा दं नायलांबावनोसै आरो वाव ओरैहाय दं नै टाइगार मोसाहागदावनि मोसा जाहैबाय आरो बे ओरैहाय फैनानै नै बाव ओरैहाय जरा आरामसे जिरायस्रायलायनानै रायज्लायनो हागोन मैया खोनासंबाय थागोन आरो ओरै वा डेक'रेसनफ्रा नै सोराखियालै आसुगुर गोनांखामोन खोमा बे जोबफैबाय आरो ओरै बे नैबे मै जायगायाव जोबफैबाय माने बैथिं मोसा थाबाय मोसानि उनाव गल्डेन लांगुर लास्टआव मै जोंना दायो ओरैहाय फैयै नुफैलायबाय ओरैहाय दं आरो जोंना बासटाब्रा माने थालिर थिखाव गल्डेन लांगुर अ माय गड थारमाने मोसाहागदाव अन्थाइफ्राव बिदि आखिजोबनाय दं आरो दिनैसो नुफैदां माने फैफेरनो मोनाखैमोन नालाय फाग्ला खाथिबाबो फैनो मोनाखै जोङो बेरायनायानो जाखायाखै नालाय निउ इयाराव ओंखायनो दिनैसो गोसो जानानै फैलाबायनाय जाबाय ओरै फैनानै मोनलायबाय नै दैबारि मोसाहागदावनि वाटारफल थांनो नागिरदों आरो नै बावबो दावराय मासे लोगो मोनलायबाय जोङो फुरा जुनारानो जुनारलै मोसाहागदावआव नै दावराय लोगो मोनलायबाय जोङो बाव दावराय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय जोंबो मिथियामोन खना खनला मा दं बेरायजोबनायावसो दं एरसे एरला जि गिदिर बल्डारबो दं ओरै थाबाय दावरायनि गां मानिया जों खना खनलाबाबो एरसे एरला नायलांजोबनायावसो दं मागाना 50 थाखा लादों एन्ट्रि फिस ओरैहाय मा दं नायनो हागोन नोंथांमोनहाबो इन्जय लालांदो थारमाने मोसाहागदावआव फैदोंबाबो बांसिन मानसियानो बिदि खना खनलानि जिनिसफोरखौ नायफैयाखै आरो नुवाखै ओमफ्राय दिनै आं फुरा नोंथांमोननो एलाबाबो देखायजोबथारगोन ओरैहाय दं नै वाटारफलजों लोगोसे जोंहा ओरै नुनो मोनगोन मैदेर दै लोंनो नागिरनाय अ माय गड ओरैबायदि ना बे जाहैबाय मैदेराबो मोनसे सेल्फि पइन्ट जाहैबाय बिराद गोथौआवसो दङ बेयो ओरै दावखोथारनानै नुवाखै दां बांसिन मानसियानो साइसआव नायबा बेनो जाहैबाय ऐराबद आरो अ माय गड बे मैदेरावनो जोबफैबाय जायगाया माने ओरैहाय अरिजिनेल मोसासो थानो हागौ आरो थांजाला थारमाने मोसाहागदाव नामाथ' ओरैनो मोनाखैना बे पिकनिक स्पटना गोदोनि समाव मोसा गाबफैबाय थायोमोननो माने खोनादोंसो आरो आंबो मिथिया खोनानाय बाथ्राखौ बुंबाय होनबाय आं पेरासुटथ' गैयाखैना माने मोसाया बाव गाबफैबाय थायोमोननो बेनिखायनो मोसाहागदाव नाम मोनदों नैबे पिकनिक स्पटआ ओमफ्राय जों दा एसे एनै बै मैदेराव फटक लाना फैबाय ओमफ्राय जों बै दावराय नुदोंना दहाय बेयाव फटक लायाखैमोन बावबो मोनसेसो फटक लानानै थांसै आरो जों मेम'रि जास्ट लाइक लुकिं एट मेम'रि मोनसे फाइनालि गाइस जोङो दायो थांफिननो नागिरबाय आरो ओमफ्राय गाखोबोफिनबाय जों ओरै भिउखौ नायदो गाहायजों माबायदि नुहुरदोंमोन आं नायबाय गिदिंजोब्बाय ओमफ्राय बांद्राय भिडिअखौबो लानाय जायासै
लानो माने देखायनांगौबो देखायखाबाय आरो ओमफ्राय बे जानला मोनलाखौलाय मानबावब्रा सिरि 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 गाखोगासिनो जों मानसिफोरबो गैयाना इन्ट्रेस्टआनो जायासै मानसिफोर गैयैखायनो खम जाबाय जों बोथोर बायनासो फैनाय नालाय हागदावनि भिउ पइन्ट नायनो नागिरदों जों नै बेयाव गाखोनोसै जोङो गाखोजेनबाय हमथाग्राबो गैयालै बोरैबाफोर ज्राव थांबा सेस खारो बुटसो दं नामाब्रा गोजौआवलाय बै गोजौआव माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय नायसै हमथाग्राखौ सोर फाग्ला हास'ना लांजोबखो लहा होनाय दंमोन अ माय गड नायनो हागोन नै मोसागदाव वाव मेन बैथिंखौ नुहुरालै बिफां होथेयाव नै ओरै गासिबो पिकनिक जाला जा दंजोबो आरो ओरैबो नायदो बिफांफ्रा बरिया नुयोलै सयथि ओरैबो हाजो गेजेरावसो दं आरो नै मोसागदावआ जेरैथिंबो हाजो अल राउन्ड नायनो हागोन ओमफ्राय ओंखारलांफिननांगौआसो नै गिलु बालु हमथाग्राबो गैया सोर फाग्ला हास'ना लांजोबखो बै लहाफोरखौ ना मोसायानो जाबाय खोमालै दा ओंखारफिनसै आरो अ माय गड खिथु मेवजोबलायो ओंखारनायाव आयौ आंहा बिदियाव एक्सपिरियेन्स गैथारामोनलै बारा नायनो हागोनब्रा भिउफ्राथ' मा सेरनो नैबेफोरबा मा खालामग्रामोनलै बुजिला आरो गोदोनि बायखोन्दा नेरसोन होननायसो जाबाय आरो बे मोसागदावआ मा न'मोन बेबा मिथिला ना भिउ पइन्ट जाखो ओरै टयलेट जानो हांमा थानायसो बायदि नुखायो थ' गाइस दायो जोङो मोसागदावनिफ्राय ओंखारनो नागिरबाय आरो थांनोसै मोनाबायबो ना ओमफ्राय जों बेरायनांगौथ' बेरायखांबाय ओरैनो आराम ओमफ्राय नै दासो गाखोनो मोनदां नैबे नुनायाथ' नुनाय नंला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जे मोजां मोनदों लाइक शेयार खालामदो आरो कमेन्ट्सफोर खालामला हरदो माबायदि जायगाफ्रा ओमफ्रायहाय होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो मोजां मोनाखैबाबो साबस्क्राइब खालामलाबायनानै गालांदो अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन